IPW नि मोनसे खौरांगिरि मेल मानि सायाव खौरांगिरि मेल जिरायदों IPW आ मोनसे गोनांथार खौरां बाक्सानि बिश्वजित बसुमतारी अदालगुरिनि बिक्रम प्राणजय बिरन बिथांमोननि सायाव लाख लाख रां थगायनानै जानायनि अजद दैखांनानै IPW नि मोनसे गोख्रों खौरांगिरि मेल गावसोरखौनो आबाद बिफान आरो WPT नि अफिसार साजायनानै रायजो राजानिफ्राय लाख लाख रां थगायनानै जानायनि अजद नोंथांमोना दिनैनिफ्राय लानानै 10 साननि सिङाव थामहिनबा सेप्तेम्बर दाननि 10 अक्ट'नि सिङाव जोंनिसिम खौरां हरनांगौ जे नोंथांमोनहा बै थगायजानाय सुबुंफोरजों बेबादि गोरोबसिगोन होननानै नङाब्ला नोंथांमोननि सायाव जोङो बेबादि गोख्रोङै राहा लानाय जागोन बांसिननिफ्राय बांसिन जोङो गोख्रों बेबस्था लानाय जागोन बे जिहेतु जोंनि सायाव बै थगायजानाय सुबुंफोरनिफ्राय नांगौबादि एभिडेन्सआ जोंनियाव दङ बे गासै एभिडेन्सफोरखौ लानानै जोङो आसामनि मानगोनां DGP आरो मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिमबो जोङो थांनानै नोंथांमोननि एगेन्स्टै बे गासै डकुमेन्ट्सखौ जों साबमिट होनानै जों बेबादि नोंथांमोननि सायाव गोख्रों बेबस्था लानो थाखाय बिथांमोनखौ जों खावलायहैगोन आरो जोंबो इन्डिजिनास पिपल्स वेलफेयार अर्गेनाइजेशन आरो गुबुन गुबुन दोलोफ्रा बेबादि नोंथांमोननि सायाव जोङो बेबादिनो बांसिननिफ्राय बांसिन जों गोख्रोङै बेबस्था लानाय जागोन जाहाथे नोंथांमोना बैफोरबादि गाज्रि खामानिनिफ्राय बेबादि गाज्रि खामानियाव नोंथांमोना बेबादि लोब्बा थाबाय थानो हाया जि माखासे सुबुंफोर बोलि जानानै थानाय नोंथांमोननि बे गाज्रि खामानिनि थाखाय बिथांमोनजों नोंथांमोना थाबैनो बे गोरोबफिननायाव फैनांगौ आरो बेनि रिपर्टखौ नोंथांमोना थाबैनो जोंनो हरनांगौ नङाब्ला जोङो जेरै थांखि लादों बेबादिनो जोङो आवगायनाय जासिगोन IPW नि दैदेनगिरिफोरनिसिम जानबुंनि गेजेरजों थगायजानाय सुबुङा अजद दैखांदों मा अजद दैखांदों खोनासंनि फै आरो जेनेबा माखासे सुबुंफ्रा जेनेबा जायफ्रा सुबुंनि मुङानो जाबाय जा बिक्रम बसुमतारी आरो बेजों लोगोसे जों जोंहा प्रन्जय नार्जारी आरो बेजों लोगोसे जोङो माखासे बिसोर गें दंबावो बिसोरनि नामखौ आं मिथिया नाथाय बिसोर सानै मानसिया जाहाथे आंनि थाखा फैसाखौ लानानै ट्रेक्टर होगोन पावार टिलार होगोन होननानै आंनि थाखाखौ लानानै फैसाखौ लानानै जेनेबा आंनिसिम दिनैसिम गारिबो मोनाखै रांबो मोनाखै दिनैसिम 2 बोसोर बारलांबाय आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन मानसिनिफ्रायबो लानानै लाख लाख थाखा लानानै बिथांमोना थगायगासिनो दङ आरो आं लोगो हमनो होनबा बिसोर लोगो हमा मानो होनबा थगायबाय थायो बिसोरो मबाइलाव बेखायनो जेनेबा आं नोंथांमोननि जे चेनेल IPW निसिम आं मोनसे खावलायनाय जाहाथे नोंथांमोना बिसोरखौ नोंथांमोननि संगठननि जानानैनो बिथांमोनखौ जाहाथे गोख्रों एक्सन लानांगौ आरो बिथांमोनखौ हमनांगौ बेनि थाखाय आं दिनै नोंथांमोनसे आं गुरै खावलायहरनाय थाबाय आरो बिसोरनि माखासे खोथाखौ आं सिगाङावनो आङो कमप्लेन होखानाय जाहाथे बिसोरो बै कमप्लेन होनायावबो जाहाथे बिसोरो आंनि माबा खोथाखौ जेनेबा बिसोरो नेवसिगारदों बेखायनो नोंथांमोननि संगठननि जानानै आं संगठननिसिम जेनेबा आंनि गुरै खावलायहरनाय अननानै जाहाथे बिसोरखौ हमनानै जाहाथे साजा होनांगौ नोंसिनिफ्राय बेसेबां फैसा लानायमोन बिसोरो आंनिफ्राय नोगोद लादों आंनिफ्राय 2 लाख 62 लाख आरो आंनि गुमैनिफ्राय लादों 1 लाख थाखा बेनिफ्राय दाखालि सासे मानसिनिफ्राय लादों बिसोरो 4 लाख थाखा दा बेफोर जेंनानिफ्राय जेनेबा आंहा बहुद जेनेबा दुखु खस्थ' जाना दङ न'खराव बेसे गोबाव जाखो बेखौ लानाया बे आंनिया 2 बोसोर बारबाय गुमैनिया 2 बोसोर बारबाय दाखालि लानाया 6 मास जानो थांगासिनो दा बिसोरनि थाखायनो जेनेबा आंनि न'खरनि जाहाथे संसार बेफोरो गोदाव सोराव जानानै दङ जेनेबा बिसोरनि थाखायनो जेनेबा आंनि न'खरा संसाराबो बायलांनो हमलांदों बेखायनो जेनेबा आं नोंथांमोननि चेनेलजों नोंथांमोननि आफादा जाहाथे बिसोरखौ गोख्रों एक्सन लानानै जाहाथे हमो बेनो आंनि खावलायनाया
बिसोरो मा गामिनिमोन? बिसोरो जाबाय सासेया रन्जय नार्जारिया जाबाय गराइमारि सकनि सानजा लाइनाव दा गामिखौ आं मोजां मिथिया औ ओमफ्राय बिक्रम बसुमतारिया बिसोर महनपुर माबाया पस्टा हिसाब महनपुर दां महनपुर दा बेखौबो माबाखौ मोजां डिटेल्स आंबो हमनो हायाखै बिसोर सानैयानो आरो दायो आंनि जाहाथे मेन प्रब्लेमाव फखायनाय बिसोर सानैयानो आरो नोंनिया आंनिया माबा माजबाद दक्षिण हिरुवा दक्षिण हिरुवा औ दक्षिण हिरुवा अब्ला बे जोंनो आरोबाव अभार फननि गेजेरजोंबो मिथिहोनायनि थाखाय जों बिनि सायाव जों आफादनि माखासे गेजेरजों जोङो बिसोरनि सायाव जासिगोन जोंनो मिथिहोनायनि थाखाय धन्यबाद। थिग बेबायदिनो बिथांमोननि सायाव IPWOनिसिम माखासे लाइजामनि गेजेरजों अजद दैखांनायखौ नुनो मोनबावदों। बे समाज बेरेखा हाबायाव लोब्बा थानाय साफ्रोमबो दायनिगिरिफोरखौ गोरलैयै हगारनायखौ लुबैयाखै IPWOनि दैदेनगिरिफोरा गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लानायनि खौरां फोसावदों। IPWOआ बे समाव साफ्रोमबो दायनिगिरि रां थगायनानै जाग्रा साफ्रोमबो दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लागोन होननानै फोरमायथियो IPWOआ दिनैनि बे खौरां मेलनि गेजेरजों। थांनाय समफोराव गुबुन गुबुन पुलिस थानाफोराव बिनि सायाव सावरायलायनाय जादोंब्लाबो नाथाय आथिखालाव IPWOआ गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरि DGPजों गासै फोरमानफोरखौ लानानै सावरायनाय जागोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिथिहोयो। लोगोसे गोनां जायोब्ला आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजोंबो गासै फोरमानफोरखौ लानानै सावरायलायनाय जागोन होननानै मिथिहोबावो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिथिहोबावोदि JK इन्जिनियारिं एन्टारप्राइज, JK इन्जिनियारिं प्राइभेट लिमिटेड आरो BM एन्टारप्राइजनि सायावबो IPWOआ पुलिस बिफाननि हेफाजाबजों गोथौ नायबिजिरनाय जागोन। मानोना गोजौआव मुंख'नाय बैफोर एन्टारप्राइजनि मुङावनो ड्राफ्टफोरखौ दानहोनाय जादों। गोबां सुबुंफोरनो रां गैयै चेक होफ्लानानै थगायनायनि अजदबो बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। मास्टार माइन्ड बिश्वजित बसुमतारिखौ नुयोब्ला गाहायनि स्क्रिनाव होनाय थंआव थाबैनो खौरां हरनो रायजो राजाफोरखौ खावलायदों IPWOआ। मास्टार माइन्ड बिश्वजित बसुमतारिखौ सोरबाफोर नुसनोब्ला गाहायनि स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बाराव मिथिहोहरनो खावलायदों IPWOआ। जाय सुबुङा मास्टार माइन्ड बिश्वजित बसुमतारिखौ स्रोदै जानबुंनि गेजेरजों मिथिहोहरनो हायो बिथांनो IPWOआ नोगोद 50,000 रां फोसावदों। बे समाव मोनसे गोनांथार खौरां, मास्टार माइन्ड बिश्वजित बसुमतारिखौ जाय सुबुङा जानबुंनि गेजेरजों स्रोदै खिन्था हरखुमानो हायो बिथांनो IPWOआ 50,000 नोगोद रां फोसावदों।